लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों गासैखौबो बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दिनैबो जोबजासिम नायलांबाय थादो बिदिब्ला आं लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय स्टार्ट खालामलांसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला लोगोफोर थुदो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बयलार दाउ बयलार आरोना ओमफ्राय आं दै गुदुंजों सोमना दोनदों दिनै सान्दुं दुंदो सान्दुं गोसा दुंदो दिनै ओंखामा मोनखाबाय आरोना लोगोफोर अलरेडि ओमफ्राय दायोहाय आङो नै बे जाबाय बयलार बेदर आं दायोहाय बेखौनो एवनोसै आरोना नोंथांमोनजों आं दिनै बेखौनो शेयार खालामनोसै लोगोफोर ओमफ्राय नैयावहाय नै दालि जानदो दालि ओंख्रि ओमफ्राय दायो आं बानलु सामब्रामखौ देखाना लानोसै स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो होनब्ला दिनैनि भिडिअखौहाय लोगोफोर साराय जानबाय आरोना साराया दुंखाबाय ओमफ्राय आं दायोहाय बेदरखौ एवनोसै दिनै पियास ओरि हाखाजोब्बाय बानलु सामब्राम देबाय थावा दुंबाय संख्रै पियास दाना बेदरखौ होनोसै बानलु देनाय सामब्राम आलु बिलाहि बेदराव होफागोन आरोना इखो आलुखौ होनोसै बिलाहि होनोसै
गाइस बरिया कालार जाबाय दैयाबो रानबाय आरोना एसे फोरानबावनोसै ग्रोब फोरानसै बरिया जाबाय बिलाहिया गोमा जोब्बाय रुइजोब्बाय बिलाहिया आरो ओमफ्राय आलुखौ आं गिदिर गिदिर होखादोंमोन आं गिदिरबाबो रुइबाय आलुआ Waduh, langsung sekep nak tahu serang bau sih. Mereka perlu masih geran banai lagi nih, jadi nanti masih ada nak waduh nuake. Salah sirna mana lainnya, siapa juga बरिया जाखाबाय थुङा दोनवाखै जाबाय खांनोसै नै लोगोफोर मोनबाय दाउ बेदरा मोनबाय आरोना ओमफ्राय दायोहाय जानोसै Aneh sana sih, hayang damble sama Riju. Harus pibai. Tat. Dali. Angka bukti. Angkiti. Ini aneh. Bedor dari. Sa, kamu tak? Maya. Bedor siapa malah ya? Saya. Kesal. Bedor siapa malah ya? Hati saya. Hati apa? Hati saya. Kita yuk. Coba jauhan saya. Manja dong Pak. Kamu baca. Bapak. Baca. Kamu kan main sama Bedor satu.